खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जों मिथिगौ थांनाय 29 डिसेम्बर खालाराव बाक्सा जिल्लानि बागानपारा गिरुवायाव सोमजिनाय गिख्रंथावै सुस्मिता बर'खौ बुथारनाय जाथाया ओनसोलजों लोगोसे बर' समाजाव मोनसे सोंखारिजाथाव आरो गिखांनाय थासारि लाबोदोंमोन। जेराव सुस्मिता बर'नि गोसोथोनाय मिजिं बर'आनो सुस्मिता बर'खौ मोजां मोनलायनायनि गावसोरनि गेजेराव सोमजिनाय जाथायाव सुस्मिताखौ बुथारनाय जाथाया जादोंमोन। बे जाथायनि दायाव मिजिं बर'आ आबुङै लोब्बा दंमोन आरो भुगिनांनाय हिन्जावसानि नखरा केस होनाय बादियै पुलिस बिफाना मिजिं बर'खौ हमनो थाखाय नागिरगासिनो थानाय समनि गेजेरावनो फिन दायनिगिरि सेंग्राया गावनि जिउखौ फोजोबनानै लानायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हराव बिबतै प्रभात चन्द्र बर'नि न'नि खामसालियाव गोदोनायाव दौलें लागायनानै गावखौनो फोथैनानै लायो मिजिं बर'आ। मख'जाथावदि थांनाय 29 डिसेम्बराव मिजिं बर'आ गावनि गोसोथोनाय सुस्मिता बर'खौ न'निफ्राय लिंना लाबोनानै दुब्लियाव बुथारनानै दोनदोंमोन। बे बाथ्राखौ सन्देह खालामनाय जादोंमोन हिन्जावसानि नखरा आरो बे जाथायनि उनाव एबा बै समनिफ्रायनो खारखोमानानै दंमोन मिजिं बर'आ। नाथाय गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबनानै लाबाय मिजिं बर'आ। गेदेमा मुंख्लंफोरा जोंनि थुलुंगानि फुंखा बिथांमोननि सानस्रि सान्थौ आरो आदर्शखौ जों फोथांलांनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर'। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 83थि जोनोम सानखौ क'क्राझार जिल्लानि रामफलबिल आटियाबारि तिनिआलियाव थानाय रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि मुसुखा थावनियाव फालिनाय जादों। दिनै हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'जखौ लाखांनायनि उनाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसेनो हाबाफारिनि सायाव ओंथिगोनां बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। गोजोरै गायसनजानाय रुंसारि गेदेमानि मुसुखायाव बिबार बावजेनग्रोयो रुंसारि गेदेमा कनकेश्वर नार्जारिनि आंगो अनजालि बिसि हिराबाई नार्जारि बिथांजोआ। हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरिजों लोगोसेनो मिरु बिबानगिरि बिथांमोन क'क्राझार जिल्ला एबसु आरो जिल्लानि सिंनि दखरा आफाद आरो ओनसोलनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बेबादिनो बे बिथिंखौ नोजोर बोनानै एबा दिनैनि हाबाफारि बादियै जाखिनि दिनै गेदेमा कनकेश्वर नार्जारिनि 83थि जोनोम सानखौ फालियो बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै दिपेन बर' बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेज एकाउन्टनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बिथाङा बुंथिबावदों। जेराव बिथाङा पस्टनि गेजेरजों ओरैबायदि फोसावदों दि बिथाङा लिरदों गेदेमा दैदेनगिरिफ्रा जोंनि थुलुंगानि फुंखा बिथांमोननि माहारिबादनि सानस्रि सान्थौ आरो आदर्शखौ जों फोथांलांनांगोन। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि 83थि जोनोम सानखौ क'क्राझार जिल्लानि रामफलबिल आटियाबारि तिनिआलियाव थानाय रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि थावनियाव फालिनाय जादों। बिथाङा बेबायदि लिरदों आरो लोगोसे बिथाङा लिरबावदों एबसुनि फिरफिला आरो गोथार आर'जनि उनाव गेदेमानि मुसुखायाव बिबार बावजेनग्रोयो कनकेश्वर नार्जारिनि आंगो अनजालि बिसि हिराबाई नार्जारि बिथाङा। थांखि बादियै उदालगुरि जिल्लानि टंला फरायसालिमायाव जानो गोनां 58थि एबसुनि बोसोरारि थान्दै जखन्थायाव थान्दै मेलनि गेजेरजों बिथांनो मोनसे मोजां बिमुं होनाय जागोन। हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरिजों लोगोसेनो मिरुनि बिबानगिरि आरो ओनसोलनि मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो होनना बिथां दिपेन बर'आ लिरदों। दिनै हजाय जिल्ला दबाकार जमुना मदंगा रिजार्भ हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोरखौ दिनैनिफ्राय होखारनाय एबा एभिक्सन खालामनायखौ जागायगोन। 50निबो बांसिन बुलडजारफोरखौ लानानै खुंथायनि मोनसे गिदिर हान्जाया सफैबाय। रिजार्भ खालामनाय हाग्रामानि 6000 बिगानि बांसिन हाया दखल खालामग्राफोरनि आखायाव दं होनना मिथि मोन्दों। जेराव 1250 नखरफोरा गोबाव समनिफ्रायनो हाग्राखौ आवग्रिनानै दं एबा हाग्रा ओनसोलाव हाग्राखौ आवग्रिनानै न' लुदों। गोबाव समनिफ्रायनो हाग्रा हाखौ आवग्रिनानै दं। दासान्दि एभिक्सन खालामनो थाखाय रोजा रोजा पुलिस आरो CRPF जवानफोरखौ थिसननाय जादों। बे समावनो गोबां दखल खालामग्राफोरा गाव गावनि न'फोरखौ नागारनानै थामहिनबा हाग्रा हाखौ नागारबाय होनना मिथिनो मोन्दों। मोनसे गोजोनथाव खौरां आसामनि गोजौ बिबानाव थानाय पुलिस मावख'गिरिफोरखौ बान्था होनाय बायदिनो एबा माखासे प्रमोशन खालामनाय बायदिनो DGPनि मानगोनां बान्थानि मेडेलखौ
बकिस्ट पुलिस थानानि WSI माइदांस्रि बरगयारियाबो मोननो हादों। बेयो मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। फिन आरोबाव पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। लखिमपुर CDSB पृथ्वीराज राजख'वानि दैदेननायाव लखिमपुर पुलिसा बिनाकान्दियाव ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामदोंमोन। अपारेशननि समाव सासे ड्राग्स जगायग्रानिफ्राय मोनजि बाक्सु हिर'इन बोखांनो हादों। बाक्सुनिफ्राय गासै 320 ग्राम सन्देह गोनां हिर'इनखौ बोखांनो हादों। ड्राग्स फालांगिरिया फाननो नाजानाय समावनो पुलिसा हिर'इनखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला जब्द खालामनाय हिर'इननि बेसेना गोबां लाख रां। ड्राग्स जगायनायनि दायाव सासे सुबुंखौ हमनाय जादों। हमजानाय सुबुंखौ पुलिसा लखिमपुरनि कप्तानपुरनि सादिक आहमेद लास्कार होनना सिनायथि मोनदों। दासान्दि हमजानाय साप्लायारखौ लखिमपुर पुलिस थानायाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना मिथिहोदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला ड्राग्सफोरखौ नसुंसेनि रायजो मणिपुरनिफ्राय लाबोनाय जादोंमोन होनना मिथिमोनदों। आथिखालाव BTCआव जौ जुवानि आड्डा सोलिबाय थानायखौ नोजोर बोनानै UPPLनि मोनसे पेजआ आथिखालाव हाग्रामा महिलारिनि सोरखार खुंथायनि समाव माखासे गोख्रोङै बाथ्रा बुंथिदों। जेराव मोनसे दा UPPL पेजनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला जेराव बिथाङा लिरदों, आथिखालाव दिनैनि थासारिया रायजो राजाफोरनि जानानै जुदि UPPL दोलोआ हाग्रामा महिलारि दोलोनि हेंथायै गसङामोनब्ला हाग्रामा महिलारिया रायजोफोरनि गेजेराव मेक BTC ग्रेट एगेन थगायलु आखुथायजों रायजो राजाफोरनो नंखायै बुंनानै थांखि दैखोनानै बेनि उल्थायै गाज्रि खामानि मावनाय आरो मावनो लानाय थांखिनि सायाव आवाज दैखाङामोनब्ला 1 दानबो नांनाय नंलामोन हाग्रामा महिलारिनो BTR-खौ मेक आमेरिका ग्रेट एगेन खालामनो। जेखौ मावनाङा बेखौ मावनानै गोजोननाय लागासिनो हाग्रामा महिलारिया। थाइसे आथोनाबो फैसा गैया दा हाग्रामा महिलारिनि आखायाव। जायनि जाहोनाव साफ्रोमबो जौ जुवा मेला आरो BTC बा BTRनि हान्था मेला बिफानखौ गावनि आखायाव लानानै जौ जुवानि राज खालामगासिनो दंसै। बिदिजों बोरै जौगागोन? जोंनि BTC BTR ओनसोलाव रायजो राजाफोर आरो सोरहा लाब जागोन? दिनैनि समा जोबोर साननो गोनां। फारसेथिं जोंनि लाइमोनफोरनि HSLC आरो HS आनजादनि थाखाय फरायनांगौनि सम। फारसेथिं BPF सोरखारनि जौ जुवानि फेस्टिभेल मारै जागोन बिदिजों? रंजानायनिबोथ' सिमा थायोना। जौ जुवा मेलाजोंल' रंजानो हाया ना गाव जाम्बाखायनो गुबुनफोरखौबो जाम्बा खालामलांजोबनोसै नामा? दान मोनफ्रोमबो फेस्टिभेलनि मुङाव जौ जुवा बियो थिग नंथारा। इयुनखौ सानहरोब्ला जौ लोंनाय पिकनिक जानाय बेफोरो गोदो गोदायनिफ्रायनो दंखायो। बोथोरजों लोगोसे जौ संनानैबो लोंखायो, बेखौ बयबो मिथिखायो आरो बादाबो होनो हाखाया। नाथाय बोथोर गैया बाराय गैया पिकनिकनि स्पटनि मुङाव जौ जुवा बेफोरो एसेबो मोजां नङा। बिदिजों थांबाय थानांगौब्ला गाबोन सोंफोरबो जब्रा जालांगोन साफा साफा सुबुं हिसाबै। बिदिनो सोलिलांनो सानोब्ला गाबोन समफोर पिकनिक जानायनि सम जोबोब्लाबो गोदान मोनसे बोथोर गैयाब्लाबो जौ जुवाखौ होबावनो थांखि लालांबाय थागोन। बे बाथ्राखौ बुंदों UPPL पेजनिफ्राय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां। जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।